मालिगावनिफ्राय वेस्ट मालिगाव प्राइमारिनिफ्राय साबायखर थाबाय। बे समाव आरो फाटगाव प्राइमारिनिफ्राय आरो बेनि उनाव साबायखर थाबाय। बेनि उनाव फाटगाव वमेन विंसनिफ्राय साबायखर थाबाय। सोरबाफोर दंबावो? आं ओंखायनो फुंनि समखौ हरनाय जादोंमोन, नाथाय दिनै बे फोथाराव लांदां फोथाराव एसे बुरजा मानसिखौ नुनानै गोसोआव गोजोननायबो मोनबाय आरो एसे गोसोआव गाज्रिबो मोनबाय। बिदिबालाय समखौ जोङो 12:01सोआव लानानै मोजाङैनो खालामोबालाय साबसिन जागौमोन साननानै दासान्दि आङो बरायजानोनो थाबायबाय थादों। मैया मुसलपुराव 14था जायगायाव बरायदों आंखौ। सानसेयैनो आधा घन्टा 14 बार लेक्सार होदों। मानसियाथ' इलेक्शन केम्पेननि बादि जाद्रायाखैबाबो लेक्साराथ' इलेक्शन केम्पेननियानो जाबाय आंना। गारमा फरायजोब्बाय दानो। बबेबा माइक गैया। खिन्थु बे मुसलपुर जिल्लायाव बेरायनानै आं मा नुदों, दा बांसिन बर' रायजो राजाफोरनि खोथाखौनो रायलायनाय जादों। बे 12था जायगायाव मैया लास्ट मोनायाव कख्लाबारि आनसलिकआव आङो फैदों। 4टायाव जानो गोनाङा आङो मोनानि 6:30आव सफैदों। 3टायाव जानो गोनाङा आं बुंदोंमोन केन्सेल खालामदो होनो नाङा, आन्दलनखौल' सिङाव मदद होलांथोंसै, सायाव गावसोर ओंखाराबाबो खौसेयै थांदिनि, नङाबा फैगौ MP इलेक्शना आरोबाव गन्डगल जाबावगोन। रायलायदिनि दे बिदिबालाय रायलायनोसै। लरेन्स इस्लारिखौ दायित्व होबाय स्टिकखौ हैनो। स्टिकआ लिरबाय रायलायनायनि स्टिक। लरेन्सआ खेबथाम थांदों BTCआव। PAजों 1 घन्टा गाहाम जयो। PA स्लिप हैबाय थायो लरेन्स फैदों होननानै, लरेन्सखौ सोआखै हाग्रामाया। खेबथाम बियो थांनानै रायलायनो मोनाखै। सानसेखालि मा जाबाय, ब्लड ओंखारबोनानै लरेन्सखौ नुबाय। PA बुंबायनो सार लरेन्सआ दहायनिफ्राय नेगासिनो दं। है PAजों रायलायनानै थां, मा रायलायनांगौ होनना ब्लड थांदों आरो। बिनि नायदो दाना खौसेखौ गावसोरसो लुबैयोलायनो। प्रमिलायाबो बुङो, हाग्रामायाबो बुङो, जों सोलायनो लुबैया। दाखालि मा जादोंनो तामुलपुराव जौबो लोंलायलायदोंनो आरो बिसोरो ज'नो। बयबो नारसिनबायनो हाग्रामाखौ। इलेक्शनखौ जों मानो गेलेबावनो, खौसेयै गेले, दिनै जेनखासिगोन। जों गेलेबाबो जेनगोन, मान सन्माननि खोथा दं। दा जेनबावोबा काउन्सिलावबो जेनहैबावगोन जोङो। हाग्रामाया सिरि थायो जाहैबाय, बयबो नारसिनबाय। जोबथारनायाव मा जाबायनो, खोथा गैया बाथ्रा गैया, गावहा साननाय दंखायो नालाय, गोरोबनो गोसो गैखाया। जोबथारनायाव मा बुंबायनो, बिराद अख्रालाय बिसोरो मानिनाय नङा होननानै सिखारना फैबाय जाहैबाय आरो।